Goodbye, money. Goodbye. Goodbye, miss. Goodbye. Good. 뱅아웃이 마워 흔등, 응? 콘트락도 마워. 샬라 군다야. 바라니 곳이라 갔나? 바라니 모터사이클 라나? 내 입배코 도가이니 피등 내 입벨루두미코 로 능실구나이 그낭 앙버리니 호가라 베샤니 쿠구나이 그낭 Ay, laundry Malik. Laundry Malik. Ay, laundry Malik. Ay, laundry Malik. Laundry Malik. Hey, kamu. Ma खबर बायद'? नों बिसोरखौ सिनायगौ नामा? अ सिनायोथ' आङो मानोबा नांगौमोन नामा? अ नों बिसोरखौ बहाय थायो बबेनि मा मावो नों मिथिगौ नामा? मानो मिथिया जानोब्रा बिसोर आंनावनो सानफ्रामबो कट गस्ला भारा लांफैबाय थायो मावनायाथ' जेबो मावा ओरैनो बेखारसो मानसिफ्रा बिसोर थाग्रायाथ' हबैजों मोनसे वाल दङ बे वालजों थांनानै मोनसे न' दङ बे न'आनो अ बिदिसो हाब मा जाखोलै फट'खौ मा गालांखो ओइ नै फट'खौ मा गालांखो न' फट'आ हाब मा जालांखोरा मा सिख्रि सिख्ला ओइ फाग्लि केनाडा होनना बासनाया दालाय माथो साइकेलाव गाखोनानै बेरायदों आं मा खोनाखो सिखिरि सिख्ला नै आंजों पकड़ा गया मेरे दीदी को प्यार हो गया गावखौलाय मिथिया बे लख्रा सेंग्राया बिबा मा दिनैनिफ्राय बे न'खराव बिसोरनि सोमोन्दै जेबो रायलायनो मोना आरो दिनैनिफ्राय लोगो हमोब्ला आथिं बुफाय जागोन बेट्टिफोर मम फैदोलै बिमा उन्दुफैदो फैदो फै जाबाय जोब्बायना हा दाबोथ' जेबो जायाखैना फैदो फै उन्दुफैदो मानो जायाखै नों फिसाजोफ्रा बिसोरजों बेरायग्रा जाबाय मिथिगौनो बिफा जानानै सिबाव देस गैया नोङो
जाबायलै बिमा जाबाय नों गाबोन मा खालामो खालामदो दिनै हामबाय फैदो फै उन्दुफैदो फै हामबाय जाबाय दे
बे फाग्लिया मा जालायखोलै मा जानांगौ ओइ बगेन बगेन थां बै रने देवानिखौ लेंना लाय थां नांथारगौ आंनो माबार गोख्रै लेंना लाबो दे जागोनलै दे जाम्बाया दैखौबो बन्द खालामलाङासै थाब लेंना लाबो नांथारगौ आंनो दे ओइ बुन्दुराम जौआ लाबो ओहो बुन्दुराम जौआ लाबो होनदों जौआ लाबो नंगौ सार लु जागोन सार हाब मा एथ' दिरि बुन्दुराम दे नोंबो लोंदो जागोन आंहा सार। दिनै टेनसन दं दे देबो हेल' आं बसुमतारिसो बुंदों दे मा जारौमोना बिजिथार नामा हो मा खामानि बेफोरखौ बारायनानै नै नोंसोर आंनाव सफैथारनांसिगौ जेखि जाया मोनसे एमारजेन्सि खामानि दंथारो जागोन ना फैनो हागोन ना अब्ला फैदो दे गोख्रैनो फैदो दे आं जोबोद टेनसनाव दङ जारौमोन गोख्रैनो फै मिथिबायना होमब्ला आं दोननोसै हामबायसै जारौमोन दोनदिनि दे जारौमोन थाबै फैदो लुदो बुन्दुराम जागोन सार खर'आ थिग नङा दे आंहा दिनै बुन्दुराम टेनसनाव दङ लोंदो सार नैबे रनेन देवानिया दिनै फुंनिफ्रायनो टेनसनाव दङ ए बुन्दुराम फैनांगौ टाइमाथ' जाबायमोनलै माथो दाबो सफैदिया र' सार आं नायस'नि नेथ'दो बरिया नाय नै बेसे गोबाव नेखो आं होमब्ला आं लानानै फैनि सार नों नेथ' अब्ला नैबे 2 मिनिटनि गेजेराव नोङो जर जबस्तिबा लाना फैनांगौ मिथिबाय जागोन सार ए सफैबाय औ फैदो फै सफैबाय सार सफैबाय फैदो जिरायफैदो जिरायदो जारौमोन आं माखासे खोथाफोरखौ सिन्था खालामगासिनो दं आय बुन्दुराम ज' लु थाबैनो दिनै फुंनिफ्रायनो आंहा माथायाव टेनसन दं बुन्दुराम मिथिबायना बुन्दुराम आंहा टेनसन दङ दे जारौफोर मोसादो दे